थांनो ओंखारबाय नै जों दिनै गोबाव जाबायमोन थांनो होनबाय थानानै नोंथांमोनाबो नेबाय थाबाय जों दिनै थांमारनोसै आरो नोंथांमोना जोंजों लोगोसेल' सापर्ट खालामबाय थादोल' गारि गाखोखाबाय नै जों थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर नै जोंहा बेंगालराव थांनो ट्रेननि फैबाय माबा बेहा लोमजाफैबायसो नै मुलि जानांलायबाय मुलि जानानै माबा उन्दुगासिनोसो नै दा बेलासियावसो जोंना थांनांगौआ दानि फैखाबाय दसे थाथ'नोसै ओरैनो हरलाय एसे नै लोमजानानैसो दंगासिनो न'आवबो लोमजादोंमोन गायाखैमोन दा एसे खर' साफिनानै मुलि लोंनानै उन्दुना थासिगोन आरो दा एकदमबारे गरमथार सान्दुं गोसानो दा फासथायावसो जोंना थांगोनानो बिराद लोमजाबायलै बेंगालराव थांनो फैनाया लोमजाबायसो माथो मुलि जानानै दासो एसे हामबाय दा मुलि जानानै नै दा एसे सिखारनो हाबाय आं जोङो दा नै निउ बङाइयाव मोनफैना दंखासै आरो प्लेटफर्माव ओमफ्राय ट्रेना जोंना फैगोन दा 5:30आवसो जोङो एसे एडभान्सखौ फैनानै थाफैखाबाय आरो लोमजानाया आंना न'आव बारा नङामोन ओंखाम जानो हायाखैमोन आरो गेस्ट्रिकनि थाखाय दाख्लैफोर सानथामसोआ माने रानिं लोमजादोंमोन आरो लोमजानाया मोजां गाजोबाखैमोन दा मोजां मोननायखाय फैदोंमोन नाथाय दा लामा ससेयाव एकदम गारि सायाव खर' सानानै दा लोमजाफैबाय आरो सान्दुंआ बहुद दुंथारदोंना नै अयथासार सान्दुंना आरो सान्दुंआनो नायनो हाया एकदमबारे गरमथार दा ट्रेनाव जिरायनो मोनबासो थान्दा जासिगोन आरो अयथासार दुंखावजोबदों खोमा आथिं आखाइफ्रा मा होनो दा निस प्लास जानानै एसे मोजां मोनदों आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ खुनुरुखुम थांनोसै नेबाय जों नै दासो सफैगौ ट्रेनानो बेलासिलायबाय मोनालायखाबाय 5टानि नालाय दा सफैबायानो आरो जोंना गाखोनोसै जोङो लोमजानायाबो एसे खारनाय मोनबाय दासो ट्रेन फैनायजों लोमजानायाबो एसे खारनाय मोननायजों लोगोफोर नायलांबाय थादो थांनोसै नै जोंना दख'नासो गाननानै थांदेरखागोन मालाय सिटानो नै जोंना गोजौआवसो लाइटबो सुवाखै गाहायाव गैया जोंना बिराद गोजौआवसोखा खर' नांथालायो सानैनाबो गोजौआवसो खस्थ' मस्थ' एसिनि नालाय गाहायावबो जिरायनोबो मोना माबो मोना गोजौआवनो जिरायना थाबाय थादों एकदम थान्दाल'खा लोगोफोर जोङो दिनै थांनोसै आरोना गोबाव जाबायमोन थांनो होनबाय थानानैनो दिनै थांमारसिगोन दिनैनि भिडिअखौ जोङो एसेयावनो दोनथ'बाय उनाव लोगो मोनफिनबाय थासिगोनलाय नोंथांमोन गासैखौबो बाय बाय।